गिबि गिबियावनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसु माने दुलाराय बर' आफादनिफ्राय HS जि रिजाल्ट बेनि सायाव गिबि गिबियावनो आसाम सरकारनिसिम साबायखर बावदों। मानो होनबा दिनै तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो दिनै गोजोननायखौ लानांगोन। बेखौनो लानानै जोङो दुलाराय बर' आफाद हिसाबै जि मोनसे सारा आसामावनो बिगियान आयदायाव तामुलपुर जिल्लाया सेथि मासि आवग्रिनो हादों। बेयो जोबोद मोनसे बाख्नायथाव जादों होननानै बुंनांगोन। बाथ्राया जाहैदों दिनै गोलाव सम बे ओनसोला जि मोनसे जेंनाजों गोग्लैना थानायमोन, जाय जोंनि हाल साल बारहावा बेयो मालाबाबो मोजां जायाखैमोन। जों बेखौनो बुंनांगोन जि समाव बर' हारिनि गोलाव सम आन्दलन आरो जि 2020 मायथाइयाव 27 जानुवारिनि जि मोनसे पिस सुक्ति जोङो बुंनांगोन, बेवहाय दिनै मोनसे गोजोना फैदों। फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोना जि मोनसे दिनै गोसो होनानै फरायनाय आरो बेखौ बुंनांगोन तामुलपुर जिल्लानि साफ्रोमबो गार्जेनफोराबो दिनै कनसियास जादों। जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाबो कनसियास। फारसेथिं जिखिनि जोङो खामानि मावनाय बा बयबो सांग्रां जानायखौ जोङो नुदों। दा बेनिखायनो दिनै तामुलपुर जिल्लायाव जि मोनसे बिगियान आयदा बायदियाव सेथि थाखोआव माने आवग्रिनो हानाया बे तामुलपुर जिल्लानि थाखाय मोनसे गोग्गाथावना होननानै जोङो बुंनांगोन। आरो बेखौनो बुंगोन जिहेथु जोङो दिनै बिगियान आयदायाव दिनै मोनसे आसामनि मादावनो सेथि मासियाव आवग्रिनो हादों। नाथाय आङो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन, जोंहा दिनै बिगियान आयदायाव फरायनो थाखाय गोबां स्कप गैया। दिनैबो साइन्स बिजोङाव जोंहा डिग्रि कलेज गैया। दा बेखौनो लानानै जोङो दिनै बयबो माने आसाम सरकार बा बिटिआर सरकारा बेनि सायाव जोङो जाहाथे उननि समाव बे बिगियान आयदायाव जों डिग्रि कलेज गायसननो थाखाय नाजायो, बेखौ जोङो तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय जोङो दिनै खावलायगोन। आरो बेखौनो बुंनांगोन जि मोनसे दिनै तामुलपुर जिल्ला हिसाबैनो जोङो दिनै बुंनांगोन बाक्सा हिसाबै मोनसे समाव तामुलपुर जिल्लाया बाक्सामोन, दिनै माने जि आर्ट्स स्ट्रिमाव दिनै बाक्सा हिसाबै सेथि मासि आवग्रिनो हादों। आरो सारा आसामाव बुंनो थाङोब्ला जिहेथु माने मेट्रिक रिजाल्टखौबो लानानै नायोब्ला दिनै बिटिआर ओनसोलावनो थांनाय मेट्रिक रिजाल्टआबो चिरां जिल्लायानो सेथि मासि आवग्रिनो हादों। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो दुलाराय बर' आफादनिफ्राय जोङो दिनै मोनसे गोजोना जे फैदों, मोनसे जोङो बे ओनसोला जे सोलोंथाइनि बिथिङाव जे गोसो होनानै खामानि मावदों, फारफ्रोमबो बिथिङाव जे नोजोर होनानै खामानि मावदों, बेनो मोनसे फोरमान। दा बेनिखायनो आं खावलायदों जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय जाहाथे उननि समाव जोङो बयबो गारजेन, जोंनि फोरोंगिरि, जिखिनि जोंहा फोरोंगिरिनि जेंना, जि लेखानि जेंना, बै बिथिंफोरखौ जाहाथे आसाम सरकार बा बिटिआर सरकारा नोजोर होनानै खामानि मावो। बेनि थाखाय आङो आसाम सरकार बा बिटिआर सरकारखौ दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनिफ्राय माने खावलायनाय थाबाय। आरो बेजोंनो लोगोसे उननि समाव जिखिनि हाबाफारि जोङो दुलाराय बर' आफाद हिसाबै जोङो हाबाफारि लागोन, बेवहाय गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसा फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो
JEE NEET आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट्स स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6003449997 7638008149 6003494371